खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी बीटीसी नि बारगो ईएम रवीन्द्र बाला विश्वास को तामुलपुर पुलिस बिफाना हमबाय। बीटीसी नि बारगो ईएम रवीन्द्र बाला विश्वास को तामुलपुर पुलिस बिफाना थांनाय हरनि समाव हमो। रवीन्द्र बाला विश्वासनि खारखुमानानै थानायखौ मबाइल ट्रेक खालामनानै मोनसे सं दानायनि गेजेरजों थांनाय हरनि 2 बाजि समाव तामुलपुर पुलिसा हमो। मबाइल ट्रेक खालामनानै थांनाय हरनि समाव हमनानै दिनै बिजिरसालियाव दैथायहरो ईएम बारग' बिथांखौ। मख'नो नांगोन दि तामुलपुर जिल्लानि खावलियाव खुंजानाय मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बारग' ईएम रवीन्द्र बाला विश्वासआ सासे एनएलएबीनि बारग' सोद्रोमाखौ दादागिरि खालामनानै गावनि पिस्तलजों गावनानै जिउ फोजोबनो हुमखि होदोंमोन। बे जाथायनि हेंथायै गसर होनायजों रवीन्द्र बाला विश्वासखौ हमो। बारग' एनएलएबीनि सोद्रोमा लालचंद्र मंडलनि गारिखौबो बुफाय बुसि खालामजोबदों होनना अजद सिखारदों बारग' ईएम रवीन्द्र बाला विश्वासनि हेंथायै। थांनाय 3 मार्च खालारखालि कुमारिकाटा पुलिस थानायाव बे जाथायनि हेंथायै एनएलएबीनि सोद्रोमाफोरा गसर थिसनदोंमोन। तामुलपुर पुलिस बिफाना 85/25 296/118 क्ल'ज 2 315 क्ल'ज 2 BNS नि सेक्शन 25 क्ल'ज A1 आर्म्स एक्टनि हेंथायै रवीन्द्र बाला विश्वासखौ हमनानै बिजिरसालियाव दैथायहरो। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।